जतनो सारिका नाम जों दिनै ससियेल मिडियायाव मा फाइमानि के खायसि जे मिया थांनाय साल 20 तारिख मार्च सिनि बुखौ पाताल गैया बनि टीपीएफ नो या कागै जे नेशनल पार्टी बीजेपी गो हाय थांमानि बनो तुई जों कक फाइया थाइनि सा निबांगै मा फाइका बाय दंखा साया फाइया ही तंमानि नो जों तंसक लाइमालिया दिनैबो खाजातनि नो खांलायजाक दिनै बरक दफानि इनके ताबाव नायदि बो सकां बनि अमनो मा सासनाय बनि हिस्टोरी ना नके साइमा खानारसनाय बो सकां चेंखा तमागो आईएमपीटी सकां खलायग्रा खा तारपरे खलायफिका आईपीएफटी आरो बरं सकां सागै फाइमानि जे तिप्रालैंड नांनाय तिप्रालैंड सारा जों सुगिया बबाई गायसासि जों बियाव जागनाय हाय साइ फाइमानि किन्तु बनबो जखनते जों जत बरक दफारक आवबा जामानि बोले ही जों जत समर्थन दफरके बुबो तमां थांफिउखा आब्रके बुबो बबाई जों यगमाया एनआरसी बाई गायसासि यगमानाय हाय साफिलांखा तो बनि कक सिनाजी दिनै सामानि हाय खोना सामानि हाय बनि कक दिने दिन आलादा आलादा बनि परके बनि निजेन आईपीएफटी तंखे ब एनआरसी दाबि खलायमैया तिप्रालैंड गायसासि खलायमैया तिप्रालैंड बाय तो सुगिया हाय ही बहाय हाय टीपीएफ खलायफिका टीपीएफ पार्टी संसाफिका आरो के तो बतमा एनआरसी बाय गायसासि यगनाय हाय चेंसा फिमान तो ठीक আছে आरो के बसागो जे विदेशिनो रहमैया साक जों बुट बुबासाया बुट बुरया विदेशी बाय जों कोनो बुट लराय सिखलाया যখন তে বরনো রয় রহমাকে বরনো বাংলাদেশ রয় রহমা মানে পড়াইছি বুট বাসানাय হিসাमानि বনি পরে নৌজাखा निनि थांनाय इलेक्शन एडिसि इलेक्शन आब्रके बुट बासा फिसनाय ता तिप्रा मथा बुबाग्रानि दल बाय बाक्साके बासा फिसनाय फाइखा गारोबो पांचता रजा जों खोनागो जों तो नेता बंजाया पेता बंजाया बा जोंले आसले सालायमैया तमागे जे नौमानि ताबा जतनि रनो स्मार्टफोन दंगो नाया मफा नौगु जों आसले सियालोंया नेता या मफा गारोबो फाइखा पांचता सीट रजा खाहि खोना के बनबो पेंया ते कायसा फाना नांनाय बमो के सिमनानि बनमा के तंनाय बनमा के तंया के बनमा लिया के तंलिया फाइबे फिलां खारोबो के ताबो के बहाय है बने एनआरसी हमारो ले बियां गथां का साग्रा मालिया ताके बीजेपी बसे हासना सबका साथ सबका विकास बाबा विकास नि फाइमा विनाश खलाया निबां दे आरो हाखा ना विकास कबै खलाया निबां गै जबो हाखा बनो सामाया के ताव एनआरसी नि तै आं किसा सिया फान जान सिमानि जरा तै मा सासनाय ब सामानि न खनागै नि जोंबो आगे बनो लगे रय दंमानि एनआरसी आब्रो ब सामानि कम बनो नांता किसा मोइमा सानाय आब्रो बसाका एनआरसी खलायले हां के 1948 तो सन तारिख तो बुसु बुन काबनो तो साग्रा मालिया निजे रेकर्ड तो खलायना रजाया कुनो बबानि चाना हिमबो मा सया तंबा जों बाहाय तंग गसं तंनाय जे सामानि बनो रिफ्रे गै लगे रनाय बरक आसु सिबा गारो ब एनआरसी सामानि को 1948 नो काट ऑफ ईयर खलायनाय के जे 1948 नि परे फायनाय बनो के तमा डिटेन द हो डिलेट द हो डिपुट दे हो तमा बो खलायगै बनो के वाइसे बाइसे बांग्लादेश क्लोक सि फिरो रयसर हफिनाय कि सादां माने बा गाव बा सामानि सिबले जों लगेर लायखा ना फ्रा बने परे हाय ता सीएबी आरो तो जिनि ताको खरक थां दे आरो खरक बुरै दे सयजना दे बतो गली पर्यन्त मा जाखा आरो निनि माधव बारिगो इनके हायफान का सय मा लागिया बनो केन्द्र बरक राज्य बरक
cái bảo borong ít cha so bom nó tomato boya NRC bu thi no borok to bu cái ta CA bu borok to bu CA bi bu cái ta to CA bi ni CA ang tha aro to je khana mani ke tani ni CA ro cái to je 2014 ডিসেম্বর 31 তারিখ জরা আসু বিসিঙর যে সব খাইজাক বনাকে তো আরো নাগরিক খেলাগে নেবাङै आंजों जा फुनि खाना फिलांखा इयो तो एनआरसी बायबा जों इयाव जानायबा लामा तो नुलिया ताके ताबके तो जों उले आलादा के या sak तो चालिया हिन जों उले मथा नन होयं बुबाग्रा बाजा गैसि जोंनो फियाव गानि बांसि बने नाव हो याकाय जाया नंया कारै हायै तंमनिबा ददि बने बादले ते जों इयाव गानि लामा बनौया याव मानायबो करै जों मावा सगु हायखेने जों उलै ताके मथागो मा फायला गायसि जे ताबो नागि एनआरसी हगुनि एनआरसी हाय अमखे तो पायाबले केस रनाय ए केस तो रनाय के तो रां तो नांगो ताब्रबो जों जनो जे सौलाय माने 1000 दे 2000 दे जे सौ माने खलै रहलायखा बाक्साबा उतला ताई रहगो बाक्साबा माइ फाल रहगो आंखे तो राबार बेले किसिर फालै रह खता ताफ्रो आंबो करैबा चले गाले नांनायबा दफा न बाहाजाक माबा किन्तु तमांखा एन ताक बनो किसा मा सासनाय रांनि बेपार नबो ता निनि एनआरसी केस खलायानि जखन ते जों फार्स्ट केस खलायानि रां खलायफोर प्राय 19 लाख हाय गाला 19 से 20 लाख हाय आं बाफ्रो टिपिएफ खलाय दमाबा जोंबो रोंयाफा ते बरक रैबा तो जों अमरगो सी इरो देह सी रो नि दुजागै अमरगो मिटिं राव के रिजां मातां आफ्रो साजा गता ता 19 लाख सासी पॉन्स ता जे उकिल जिन केस न थंगै दंनाय बमाया आं माबासि बो नोटिस नि फु आसामनि के नोटिस बा माया आं गैसि 19 लाख बायसे साफ्रो कोनै मते हाय ऑफिस नि फीस रो कायसा रो काद्रो के बने परे इनके तो जखनते तिब्रामा थाङि फाइके तो फाइमानि परे इनके तो दल तो कुछ करिखासे हमला किन टिपिएफ नि जों बाब्रो टिपिएफ खलाय दमोन इनके करिखा इनके बने परे तो ता साला इनके रांनि कलेक्शन तो कुछ करिखा आगे 19 लाख कामा जगह 9 लाख से का कायस इनके 19 लाख को सी उकिल माया अंगै सी कोने मते केस न रमाद्रो उनके बा 9 लाख बाय तो रमागानि कोनो सम्भव सिंगे हायबा हियारिं खलायतांफो चले रङाफो बबा दाला देंका बुजु जरा तो बेखौ बनो तो जों तो सिया रोबरं याबा जे ताबो बरक तो सकां बांग्लादेशी कुपे हिउ होइबो जों साजे होइमा फायगोता आफ्रबा रहवानि बो मुसुक तमाबा हबाले बरबाय साताव जागै अमगै तमा मुसुकबा रत सादिन के तमा मुसु इनके ता बरो जे बांग्लादेशी कुपे ता जिनि मुख्यमंत्री ता जिनि सार बिप्लब देव बनि निजे सि खरकसा विदेशी नि आब्रो उलै जिनि मेडाम पाटाल न सामानि किन्तु ता बोले जे बरनबो विदेशी बांग्लादेशी कुपे हमानि बनि याकं तलासि गलाय बनि थानि थांगा के जों ता तमा वासक सिनाय अमगि दफानि बां कहा ना हाया जिनि वासगानि कुनो अमसा लामा सियांले नौलिया अम हाय अवस्था नाय दं इनके बतो साला के जों अफ्रतो वान लिडार नि हलाक माबा न मु मा माने गो के माने गनि 1.1 लिटार के जे बहुत याप्रो तंगाय फोन के ता तो बनि मते तो चले मानालिया ना बो बुनि तलाव सिता गथां फिला हां के बा बो एनआरसी बो दाबि खलाय मा तो के आंला मा तंलिया उ सिए न बका समा तो के मा तंलिया के ता बजे नेशनल पार्टी होतो इन मा चले ना
Kita boni je David Klaimani. Botan musa suliya. Kita usang thang proto flag robo khasi thang lai jana. Kaje TPF kita TPF ni flag na khasi changna. Kintu ara thang sobai ma bang le elan sinahi amale jen iuti bondo mani ba. Boba pura joining ke jang bano ham lebor ni flag robo no suliya. Go flag robo no ba tama bahai ke ba dulu je khoi je top lai kan na bahai ara agartala das bin do te koklai ba kabal lai ka bono sa jang ba si sigra le hayo mo kes matong ha yata ara hamani ke boro unconditional je khana mani je no mani jara te kuno chukti potras kiri ge boro le NRC ni bang le ni thotho klang le matong de boro kudu chini borok no hai waisa sagoi जोंनो बिब्रांत खालामनो हायो जोंलाय मा दंजागौ वाइसाबा NRC वाइसाबा CAA वाइसाबा जेनेबा जोंथ' जे फियाव नायबोनो नुमारि फ्रेगो किन्तु अमते हाय दं गंसेबा जों बाहायके रिफ्रेमा नायबा रिफ्रेमा या जों बनि अमगो दंया फानो जों खालामनायके हायमाके जागो जों साबो खालाय दंमोन किन्तु ताबो कोनो जों लामा जिनुलिया ता Oma hayo was tang tang itu mata beras. Jehetu nang to unconditional joining siklai. Je nukmani simani jara to inke. Inke nang to je TPF khlai tang pro ini je flag ni mormo. Sono sai khna romani. Ta kasak tonggo toma sing tong bonera kasak kekrang kupu ke tongmani. Boni otono bono apro tongno bodo goi tong to omamani tamahi sa hongke kekrang ke bo toma bo tumbarung ya ba su potro no su sagra mali ai pa bo bai ke zu do de ha toma ha ko ko bai ke pi te ha ge ha ke bodo goi sa yo mani ke de saka bo sapta tara tongo atu kuru bo ke bo kaplai ni sin no de ha ke tong ba bo flag no la ke hai chelo doi bo ma phali ke ता वो तो दिक्कत कोई इधर तो तुम सेलो रन नहीं किया तुमको इधर ताने नहीं सेलो ड्रामा रोले बियांग तुम सुना वो फ्लैग नहीं अमले दाम ले किधर करी खाते वो बाग और तला निदास भी ना दे तंगरुक पाई बेजान वो ना कैसे सुन सिया नहीं मुझे बोलता साइक ना रोके बेला के चना